गाबज्रिनायखौ खोनायाखै नामा सिबिलि बायनानै बिफा माथो गाबज्रिदोंसैलाय होद खर' सानाय मोन्दों आंहा ओंखायनो फालि खावखादों मा जाखो मानो गाबज्रि खावखो मा जाखोसो बुंदो सर्बनास जाबाय मा सर्बनास जाखो थब्लं गब्लं बुंना जोंनि नानिया सोरबा बिहारि हौवाजों जुलि जाहैबायनो दासो खबर हरदोंनो फनाव सोदोमस्रिनि बिमाया आयै मा खालामना लाखो बे जोंहानि फिसा हिन्जावालाय मिथिं दावथिङाव गुबुननि फिसाफोरखौसो गुबुन हारिजों जुलि जानायखौ जोंनो बादा होयोमोन होबथायोमोन दाना गावनि न'नि असे फिसायानो जाबाय दाना मा मोखां देखायबावनांगौ आरो जोंनि फिसा हिन्जावनि भबिसतखौबो नायनांगोन लायफिननांगौ गुबुननि फिसाफोरखौ होबथायै दाना न'नियासो खारबाय मा जाबावगोन दाना हाय गाबनोना रागा जोंनो बिदिनो जानाङा लायफिननांगौ फिसाखौ थौ बिमा खबर हरदो उनाबो सुइसआवसो बे कार शरुमाव मावनायाव लोगो मोननाय बे सेंग्राजों हाबा जाबाय बे नै फना रोंबाय बिमा नै हर आं रायलायनो बिथिजों मा हौवा मोननायसो नामा नों बिथि हेल' मामि आंखौ निमाहा होदो मामि बिसोरो आंखौ बिहारावसो लानानै थांबाय आंनि फना बिसिनावसो दंमोन बिसोरो आंनि फनखौ सेख'ना लादोंमोन सप्ता खुननै उनाव दिनैसो फनखौ होफिनबाय आंखौ निमाहा होदो मामि आंखौ लांफैफिनदो आं थाङा मोजां नंथारा बिसोरो मामि आंखौ लांफैफिनदो आयै फिसा हिन्जाव रज फिस लाना गामिनि सेंग्राफोरखौ लाना नोमायमोनखौ लाना थांगासिनो दङ नोंखौ लायफिनो